भेरगावआव दावबायसा बर' बिथाङा छत्तीसगढ़नि कन्ट्रेक्टरनि सासे मुहुरिसो खौसे जानांगौ ओरै जायोब्ला बे फर्मुलाजों खौसे जानो हायो होनना सोर एमएलए जों रायज्लायदों खाम्फा बरगयारी सारा प्रमद बर' सारनाव सोंहैथों बे खामानिखौ जों मावखांखाबाय इउपिपिएलआ कुनु दिन हाग्रामा थासान्दियाव खौसे जानो हाया होननाय बुंनायानो दङ बिसोरनि प्रट'कलाव दोङो भेरगाव ब्लक বিপিএফৰ আণ্ডাৰত ৰবিবাৰে অৰ্থাৎ পৰহি ডাঙৰ এটা জইনিং হ'বলৈ গৈ আছে আছাৰ ফাউণ্ডাৰ প্ৰেছিডেণ্ট মাননীয় স্বৰ্গীয় এই জাষ্টিন লাক্ৰাৰ মিষ্ট্ৰেছ অৰ্থাৎ কইনা লতা লাক্ৰা তেওঁ আমাৰ লগত আহিব खाम्फा बरगयारी सारा गाव जेननायनि उनावसो खौसेथिनि बाथ्राखौ सानदों नाथाय जों जुजिलायनायनि सिगांनो खौसेथिनि खोथा इउपिपिएलजों रायज्लायदोंमोन बे खोथाखौनो प्रमद बर' बिथाङा मोजाङैनो मिन्थिगौ बुंदों बिक्रम दैमारिया आरोबाव बुंबावदों दि बिक्रम दैमारिया खौरां बिजोङाव प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारिजों खौसे जानायनि खोथा साननो हाया बेखौ आं मोजाङैनो मिन्थिगौ मानोना जोबथेसालिनिफ्राय फैनाय लोगो लोगोनो खौसेथिनि बाथ्रा लाना आं इउपिपिएलनि इएम आरो एमएलए बिथांमोनजों रायज्लायग्रोनाया आंनो खौसेथिनि खोथाखौ खाम्फा बरगयारी सारा जेननायनि उनावसो बुंदोंलै जेननायनि उनावसो खाम्फा बरगयारी बिथाङा बुंदों जोङो जुजिनायनि सिगांनो खौसेथिनि खोथाखौ जों प्रमद बर' बिथांनि इएम एमएलए जों रायज्लायदों नोंसोर सोर इएम जों रायज्लायहोआ सोर एमएलए जों रायज्लायखो नैबे बिक्रमा जोबथेसालिनि गनायनि उनावनो आं खौसेथि जा नोंसोरो ओरैबायदियाव खौसेथि जानो हागोन होनना सोर इएम जों रायज्लायदों सोर एमएलए जों रायज्लायदों प्रमद बर' सारा मोजाङै गावनो फैगौ 27 खालाराव जानो गोनां भेरगाव ब्लक बिपिएफनि गेदेर जयनिं हाबाफारियाव मुस्रिमा लता लाक्राया आलासि महरै बाहागो लागोन जोंनि जयनिं प्रग्रामा दा जुरिजेनदोंसो आरो बांसिनै जयेन जागोन जोंहा आगष्टनिफ्राय सेप्तेम्बरसिम ओरैबायदि जयनिं जागोन बे जयनिंखौ नुनानै गिदिर नेताफ्राबो इउपिपिएल बिजेपिफोरनियाबो साननानै नायगबाय थागोन थाखा गैया फैसा गैया सरकार गैया दिनै बिपिएफआव मानो सानफ्रोमबो हदायबो संकसनि माबानिफ्राय लानानै श्रीरामपुरनिफ्राय लानानै पुरा ओरै जोबथा जोंहा दा बिटिआरआव गोदान हाबदों बिसिम हदाय कन्टिनिउआसलि जयनिं मानो जोंहा सरकार दङ होमबा जोंहा फैसा दङ होमबा जोंहा मिनिस्टार दङ होमबा जेबो गैया कन्टिनिउआसलि जयनिं बे भेरगावआव इएम दोङो नङा होमबा दावबायसा बर' बिथां इएम दोङो बिसोरखौ गारनानैबो कन्टिनिउ जयनिं मानो बिसोरजों जेबो जाला जेबो भबिष्यत गैला होननाय जाबायब्रा दा जोंहा नैबे भेरगावआव दावबायसा बर' बिथाङा छत्तीसगढ़नि कन्ट्रेक्टरनि सासे मुहुरिसो जोंनि बिटिसिआव बे भेरगावआव कन्ट्रेक्टर गैला होमबा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव कन्ट्रेक्टर गैला होमबा छत्तीसगढ़निफ्राय कन्ट्रेक्टर लाबोनानै बिटिसिनि फैसाखौ खामानि मावहोदों मुहुरि जादों माबाया जोंहा दावबायसा बर' बिथाङा मुहुरि बायदिसो थायो बिनि ओइ माबाफोरा सेलादार बेलादारफोरा मुहुरि जायो कन्ट्रेक्टरा सोर जानांगौ जोंनि बिटिसिनि बे खाग्राबारि भेरगाव डिमाकुसाव कन्ट्रेक्टर गैया होमबा मुहुरि जायो होमबा जागोन नङा जाया सार मुहुरि जानोबा दावबायसानियाव थां आइ मुहुरि হব মুহুরি কাম দিব মুহুরি দিব এই ছত্তীশগড়ৰ কন্ট্রাক্টর আছে মুহুরি কাম পাব ইউপিপিএলত গলে আমি মৰি গৈছো নাকি আমি মৰি গৈছো দাওবাইছা সাৰে মাতি আছে ইউপিপিএলত মুহুরি হব এই ছত্তীশগড়ৰ ৰাজস্থানৰ কুদবা ঠিকাদাৰ যা না কৈ দিবি তাৰ ঘৰৰ মানুহকেইটা আহিব হাজিৰা কৰি খাব আমাৰ যা মিथिबाय মুহুरि जायाब्रा जोंनि बे डिमाकुसि भेरगावनि माबाया रायजो राजाफ्रा मुहुरि जागोन नामा रावबो जाया नाजाय कुनु नाजाय
মুহুৰী কাম কৰিব খুজিছে আমাৰ এই ভেৰগাঁও সমষ্টিৰ এই কিবাবিলাক এই পাৰ্টিৰ কৰ্মকৰ্তাবিলাক তবেচা বড়ো ডাঙৰে মুহুৰীহে বনাইছে কণ্ট্ৰেক্টাৰ হ'ব লাগে আমাৰ BTCৰ পৰা ছত্তীশগড়ৰ পৰা আনি আমাৰ এই ডেকা ল'ৰাবিলাক মুহুৰী বনাই থৈছে खौसेथिनि खोथाखौ खाम्फा बरगयारी सारा जेननायनि उनावसो बुंदोंलै जेननायनि उनावसो खाम्फा बरगयारी बिथाङा बुंदों जोङो जुजिनायनि सिगांनो खौसेथिनि खोथाखौ जों प्रमद बर' बिथांनि MLA जों रायलायदों नोंसोर सोर जों रायज्लायहोआ सोर MLA जों रायज्लायखो नैबे बिक्रमा जोबथेसालिनि गनायनि उनावनो आं खौसेथि जा नोंसोरो ओरैबायदियाव खौसेथि जानो हागोन होनना सोर जों रायज्लायदों सोर MLA जों रायज्लायदों प्रमद बर' सारा मोजाङै गावनो मिथिगौ बेयावनो बेजोंनो एपइन्टमेन्ट लानानै रायज्लायनाय जों मिथिगौ नैबे बिक्रमा प्रमद बर' सारा बर्तमानाव खौसेथि जानो हानायनि कुनु केपासिटियाव गैया बिनि गोसोआनो थोना खाम्फा बरगयारी सारानि दाखालि मास मोनथाम मोनब्रैनि उनाव जेननायनि उनाव बुङोब्ला रायजा मानिगोन होनबा खाम्फा बरगयारी बिथाङा बुंनायनि सिगांनो जेब्ला आं जोबथेसालियाव दङमोन जोबथेसालिनि 14 दिननि उनावनो खौसेथि जानांगौ होननानै सोर जों रायज्लायदों खाम्फा बरगयारी सारा प्रमद बर' सारनियाव सोंथों जोबथेसालिनि उनाव फैनानै सोर MLA जों खौसे जानांगौ ओरै जायोब्ला बे फर्मुलाजों खौसे जानो हायो होनना सोर MLA जों रायज्लायदों खाम्फा बरगयारी सारा प्रमद बर' सारनियाव सोंहैथों बे खामानिखौ जों मावखांखाबाय UPPला कुनु दिन हाग्रामा थासान्दियाव खौसे जानो हाया होननाय बुंनायानो दोङो बिसोरनि प्रट'कलाव दोङो इलेक्सन खालामदों गुवाहाटीयावनो जुननि 2023 सननि 12 तारिखनो लिरना लाबोखादों एकर्डआवनो थादों एकर्डआवनो दोङो बिनि उनाव जुननि 12 तारिख आरोबाव बिसोरो CMनि प्रेजेन्सआवनो UG ब्रह्म प्रमद बर' बिथांमोना रायज्लायनानै इलेक्सन खालामनांगौ होनना लिरनानै लाना फैखादों होमबा बिसोर खालामखागोन जोंनिया BTC एकर्डआव लिरना लाबोनाय दङ होमबा गैया नोङो गुवाहाटीयाव इलेक्सन खालामनांगौ होननाय लिरनाय एजेन्डा दङ होमबा गैया एजेन्डा गैयाबा जों माखौ इलेक्सन खालामनो प्रश्नआनो फैया बिसोरो जाबाय इसोरा बुंनानै फैनानै बुंफैब्लाबो इलेक्सनखौ जों बन्द खालामनो हाया होनग्रा मानसि बिसोरो जाया इलेक्सनखौ मोजां मोनदों बिसोरनि UPPनो हो जाया मन्दिर मस्जिद गिर्जा न' बां सेफायनायखौबो मोजां मोनदों बिसोर UPPनो हो होननासो आं दिनै बुंगोन भेरगाঁও ब्लक BPFৰ আণ্ডাৰত ৰবিবাৰে অৰ্থাৎ পৰহি ডাঙৰ এটা জইনিং হ'বলৈ গৈ আছে কমচে কম 700কৈ অধিক UPPL আৰু BJPৰ কৰ্মকৰ্তাবিলাকে আমাৰ লগত যোগদান কৰিব BPF সামিল কৰিব ইয়াৰ কাৰণে আমি গোটেই প্ৰস্তুত কৰি আছোঁ ডাঙৰকৈ এটা পেণ্ডেল কৰিছোঁ আপোনালোকে দেখিবলৈ পাব আৰু এই যোগদান কাৰ্যসূচীত কোকৰাঝাৰৰ পৰা চেণ্ট্ৰেলৰ পৰা আলহী আহিব বিশেষকৈ আমাৰ আছাৰ ফাউণ্ডাৰ প্ৰেছিডেণ্ট মাননীয় স্বৰ্গীয় এই জাষ্টিন লাকৰাৰ মিছ্ৰেছ অৰ্থাৎ কইনা লতা লাকৰা তেওঁ আমাৰ লগত আহিব কথা ক'বলৈ আৰু এই মঞ্চত বিভিন্ন জানিব লগা কথাবিলাক আমাৰ মাজত ক'বলৈ লতা লাকৰা বাইদেউ আমাৰ লগত আহিব তাৰ কাৰণে আপোনালোকক অনুৰোধ কৰিছোঁ আপোনালোকে যেন এই কাৰ্যসূচীত যোগদান কাৰ্যসূচীত আপোনালোকে থাকিব নিশ্চয় আৰু লগতে আমাৰ কাষ্টম বসুমতীৰে আহিব আৰু এই প্ৰহ্লাদ ব্ৰহ্ম তেখেতসকলে আমাৰ লগত উপস্থিত হ'ব প্ৰগ্ৰাম হ'ব আমাৰ 1:30 বা 2টা বজাত হ'ব তাৰ কাৰণে আপোনালোকে ইয়াতে আহিব বুলি আমি আশাবাদী আৰু খুব ধুমধাম আমি এই প্ৰগ্ৰামটো কৰিবলৈ সাজু আছে বিশেষকৈ আমাৰ মাননীয় স্বৰ্গীয় জাষ্টিন লাকৰাৰ মিছ্ৰেছ অৰ্থাৎ কইনা তেওঁ আমাৰ মাজত আহিম বুলি অলৰেডি ইতিমধ্যে কথা দিলে এই মৰ্মে আপোনালোকৰ মাজত আজি অনুৰোধ কৰা হ'ল আপোনালোকে নিশ্চয় দেওবাৰে এই যোগদান কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰিব বুলি আশাবাদী থেংক ইউ